खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि 40 लाख ट्राइबेल सुबुंनि भबिसतआ थारैनो माबे लामाजों 2 कोटी सुबुंनो गोदान एसटी होयोब्ला मा जागोन थाखानाय 40 लाख एसटीफोरा राजखान्थिनि मोनथाय सोलोंथाइनि मोनथाया थाबावगोन ना जुदि गोरों आरो गोजौ थाखोनि 2 कोटी सुबुं सानखो गोनां हारिखौ एसटी होयोब्ला सिखारदो ट्राइबेल हारिफोर सिखारदो नङाब्ला गासैबो मोनथायनिफ्राय जानगाराव थानांनाया रोखा जानो हागौ रायजोनि गिबि मन्थ्रिया दिनै फिन आरोबाव मोनद' हारिनो एसटी होनायनि सायाव थांखि आजावनायनि बाथ्रा मख'नो गोनांदि बे समाव हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे फोरमायथि मोनद' हारिनि एसटी दाबिनायखौ लानानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया माखासे बाथ्रा बुंथिदों नोंगौ बे समाव आसाम रायजोनि मोनद' हारिया एसटी मोननो थाखाय गोबां गोख्रों सोमावसारगासिनो दं बिनि हेंथायै आसामाव थाखानाय एसटीफोराबो गोदानै एसटी होनो नागिरनायनि हेंथायै गोख्रों सोमावसारगासिनो दं बे समावनो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गेदेर खौरां फोरमायदों रायजोआव मोनद' हारिनि एसटी बिनायखौ लानानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गेदेर खौरां फोसावदों रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोरमायनाय बायदिब्ला मोनद' हारिनि जेंनाफोरखौ अरायथा सुस्रांनानै होगोन जायनि थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो दं होननानैबो फोरमायदों बिथां हिमन्त बिश्व शर्माया थारैनो मोनद' हारिनो भारत सरकार आरो आसाम सरकारा एसटी होमारोब्ला आसामाव थाखानाय एसटीफोरनि मोनथाया माबायदि जागोन মোৰ মতেদি 25 তাৰিখৰ যিটো ৰিপৰ্ট আহিব ই 6 জনগোষ্ঠীক জনজাতীয়কৰণৰ সমস্যাটোৰ এটা স্থায়ী সমাধান লৈ আহিব আমি সকলোৱে তাৰ কাৰণে কাম কৰি আছো কালিও আমি 2-3 ঘণ্টা বহিছিলোঁ অহাকালি আমাৰ চাহ বাগিচাৰ গোটেই ৰাইজখন আহিব লগ পাবৰ কাৰণে তাৰ পিছত আমি জনগোষ্ঠীসমূহকো মাতিম আৰু 25 তাৰিখে আমি বিধানসভাত এখন সুন্দৰ প্ৰতিবেদন আমি দাঙি ধৰিম সমস্যাখিনিও ৰাইজে বুজি পাব সমাধানৰ ৰাস্তাও ৰাইজে দেখা পাব